डेन्जर फेरि बादे डेन्जर गाप्छा इसरे भीषण Idan guys. Hello guys, welcome back to the channel. Nongtamonko ani channel awhai khonsebaw pin borai orpinai thabai. So guys, जों दिनै morning मोनसे राइडआव ओंखारदो आरोना माने इथिंजाय सुबुनकाटा साइडथिंजाय मोनसे जायगा दं आरोना बिखौ माने अनएक्सप्लोर्ड टाइपनियानो लोगो सासेया खोन्थाहरदोंमोन जों थांनानै जायगाखौ नायनोसै माबायदि ओमफ्राय जायगाया जुदि मोजांबाथाय नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामसै आं लामाखौ दा मोजाङैनो देखायलांखागोन नोंथांमोना नायलांबाय था So guys, नै जों दा पेट्रल पाम्प मोनफैबाय जों पेट्रल पाम्पआव पेट्रल सोना लानि एसे नोंथांमोनखौ पेट्रल सोखांनानै लोगो मोनफिनगासिनो So guys, नोंथांमोना नायनो हागोन नै पेट्रलनि दामखौ 97 जाबाय मा गारि सालायबावनो इदिबा ना मा गारि सालायबावनो इदिबा ना आरो नै इफोरखौ सालायबावनो ओमफ्राय नै दा जों मसलपुरखि थांगासिनो आरोना बया सादो इसोरो होनि र' आं बेसे So guys, जों दा मसलपुर मोनफैलायबाय नै guys मसलपुरा एकदम खालि दाख्लैफोर बया भिर नुबायदामोन ना दिनै मर्निंआव फैदो नालाय खालि ओइनो हाजो एसे नुजादो दिनै नोंथांमोना सिगांखि नुहुरदोंना नुहुराखै मिथिला मबाइलदोसो केपचार खालामदो ना बुस्थुआ भिडिअखौ आं दानि मबाइलदोसो खालामो बुहुदानो सोंबायदों आंखौ GoPro लाबाय नामा होननानै लायाखै आं मबाइलजोंनो खालामगासिनो भिडिअखौ नोंथांमोना आं सेटआपखौ नायनोबा नै ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि सेटआपनि बागै भिडिअ नांगौबाथाय कमेन्टआव लिरना हो गाइस आं नोंथांमोननि थाखाय मोजाङैनो भिडिअ खालामना लाबोगोन आं So guys, जों दा निकासि बारबोबाय आरोना निकासि बारखांनानै नोंथांमोना मिथिखायो सुबुनकाटा ओरै सकि थांग्रा लामाया माबायदि जाय फैफेरदो बिसोर मिथिखागो एकदमबारे होनो नाङा आरोना माबायदि नोंथांमोना नै मेगनजोंनो नायना लाखाय मायबा मायबि सालांजोबो So guys, नै एकदमबारे बया अफर'डिं खामै बारबोबाय आरोना एकदम आखाइ साखाइ साजोब्बाय ओमफ्राय जों दा नै दिरिंनि दलंखौ मोनफैबाय माने दिरिं दैमा मोनफैबाय दिरिंनि दलङाबोथ' बायसनासो दंमोन ओमफ्राय औवानि बानायदोंमोन आरो दा माबायदि कन्डिसन जाना दं नोंथांमोननो देखायलांनि दलंखौ गाइस नैनो आरोना दिरिं दैमा नै दिरिं दैमा नै नोंथांमोना नायनो हागोन नै दिरिं दैमा ओमफ्राय नै आरोना दिरिंनि दलङा So guys, नै बाम्बु पाकानि दलंनि गेजेराव औवानि दलं So guys, नै नोंथांमोना नायनो हागोन दिरिं दैमाखौ आं मोनसे भिडिअबो बानायखादों दिरिं दैमानि नोंथांमोना नायोबा नायनो हागोन नै आरोना गाइस दिरिं दैमाया दलंखौ बारबोबाय जोङो दलङा माने मोनसे दैबाना जानायाव इयो बायसलांदोलै दलङा ओमफ्राय दा इयाव बायसनायखिनिखौथ' दा बानायफिननो हाया नालाय दैज्लां बोथोर ओंखायनो औवानि बानायना दोनदो आरो ओमफ्राय जों दा ओरै नैथिं सिदा थांबा सुबुनकाटा मोनसिगोन ओमफ्राय नोंथांमोना सकि थाङोबाबो नैथिंबो फैनो हायो ओमफ्राय ओरै बागानपारा जानाबो फैनो हायो आरोना गाइस स' नोंथांमोना नायलांबाय था नुलांबाय थागोन So guys, नै सुबुनकाटा सक आरोना नोंथांमोना नै नायनो हागोन नै सुबुनकाटा सक
नै जोंनिया प्र राइडार फैदों प्र बाइकारनि राइडिं गियार गाननानै प्र राइडार फैदों ओमफ्राय नैयो सुबुनकाटा सक ओमफ्राय नैयो सारियालि सुबुनकाटानि ओमफ्राय जोङो सारियालिनिफ्राय साहा थांबाथाय नै इथिं एकदमबारे इथिं साहा एकदम सिद्दा थांबानो भुटान सकिखौ मोनो आरो ना गाइस ओमफ्राय जों माने लामाखौ इखिनिनिफ्राय मोजाङै मिथिया ओमफ्राय लोगो सासे फैगासिनो ओमफ्राय बियो मोनफैबाथाय नोंथांमोननो लामाखौबो देखायलांसै ओमफ्राय नुसिगोन आरो नोंथांमोना थ' दसे थाथ' नोंथांमोनखौ लोगोआ फैग्रोसो थ' गाइस नै नोंथांमोना जोंजों लोगोसे नायनो हागोन नैयो आंनि आरोना नैयो GS लाइट ओमफ्राय नैयो जोंहा B-Boy स्लाइडनि बाइकआबो दुकाटि डेबल लाइट ओमफ्राय नैयो G900 लाइट बियो सटाडन नै बिथाङा नैनि सटाडननि DS ब्लक ओमफ्राय नै जोंनिया पुरगाय ब्लक ओमफ्राय नै जोंनिया बय B-Boy लाइट नुवाखै थपियाबो बय बावलायसो नै नोंनिया मानो भिडिअ फैथाराखै मोबाइल गैथ'वालै दर्शकों को काफी उत्साह है आपकी बारे में जानना चाहता है गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन मम'खौ माबायदि बानायो बरियाहैनि क्या बना के दिखाओ कैसा बनाता है बना के दिखाओ तो गाइस नै नोंथांमोना नायनानै ला मम'खौ माबायदि बानायो बरिया गोथाव नहीं बेफोरबायदि बनाया यार ना गाइस यहाँ पे सब्जी क्या क्या है इसमें हाँ पत्ता गोभी है प्याज नै नोंथांमोना नै माबायाव सोनाया पियास होयो ओमफ्राय होयो बान्दा कबि होयो ओमफ्राय पियास होयो आरो ना ओमफ्राय मैदुफुलबो होजायो नोंथांमोना जुदि होनो गोसोबाथाय ओमफ्राय नै नैफोरबायदि माबायाव बानायो आरो ना भेज मम' होयो नै गाइस नोंथांमोना दखानखौ नायनो हागोन नै एकदमबारे नै इयाव फाख्रि बिफां दं ओमफ्राय नै इयावनो सिदा इयावनो दोङो नोंथांमोना फैबाथाय जानो हागोन आरो ना बरिया गोथाव जायो मम'आ ओमफ्राय जोंबो लांफानोसै ओमफ्राय इयाव जाहैगोन आरो ना दा गाइस स' गाइस जों नैयाव मम' मायबा मायबिफोर लाबाय ओमफ्राय जों दा ओरै सकि थांग्रा लामाखै थांसै आरो ना गाइस So guys नै जोङो सकिनि सकखौ मोनफैबाय नैयाव ओमफ्राय ओइ नोंथांमोना गेट नुहुरदो जानांगौ सिगाङाव नै गेटखौ ओरै हाबलांबाथाय जोङो सकि मोनहैगोन आरो ना खिन्थु जों दा सकिखै थांला ओमफ्राय जों दा नै इथिं थांबाथाय सकि मोनगोन ओमफ्राय जों दा सकिनिफ्राय नैथिं हाबबाय आरो ना राइट साइडथिं सानजा जायो राइटथिं हाबबाय ओमफ्राय इथिंनो दं आरो ना नै जोंनिया ब्र'आ एबार देखायसिगोन लामाखौ बेयाव मोनसे तिनिआलि दं ओमफ्राय नैथिं थांना जों ओरै सिद्दायैनो थांबाय थानांगौ नैथिं थांबा मा मोनहैयो मिथिया ओमफ्राय नैथिं ओरै सिद्दायैनो हाबनांगौ आरो ना गाइस बेफोरबायदि भिउ मोनबा मा नांगौ नै हाजोआनो गोजा गाइस जों दा नै जायगाखौ मोनफैबाय आरो ना नै नोंथांमोना नायनो हागोन जायगाखौ बरिया हिट आरो ना जायगाया मानसिफोरा बारा फैयाखै इयाव ओमफ्राय जों दिनै फैग्रोबाय दैनि साउन्डआ डेन्जार दावराव खालामगासिनो मिथिगौ आंखौ बया फाल्थु नुखादो खिन्थु सान्दुंनिफ्राय प्रटेक्शननि थाखाय गानबाय आरो ना सानग्लासखौ आंखौ बाद दि नोंथांमोना भिउखौ नायना ला आं सिनेमेटिकआव देखायनो नोंथांमोननो So guys नै जों अफर'डिं खालामगासिनो आरो ना ओरै जों माबानिफ्राय खोलाथिं फैबाय ओइ दहायनि सुइस गेट थानायनिफ्राय खोलाथिं फैबाय आरो ना गाइस जों ओमफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन नै ओरै जिं जिं दैमा बोहैलांगासिनो बरिया हिटनि
नोंथांमोना एक्सपाल्सफोर हिमालयानफोर लाना फैनो हागोन बरिया हिटनि अफर'डिं खालामनो लुगैदोंबा बेयाव जोंनियाबो सोलियो टेनसन गैया न'खैनो ग्लेमार होगासिनो स' गाइस नै दा जोङो नै मोनसे साइडथिं मोनफैलायबाय आरोना नै ओरै जोङो दहायनि स्पटनिफ्राय ओरै खोलाथिं फैदो नै नोंथांमोना नैदि लामा दंखायो मथारि टाइपनि ओमफ्राय नै बरियानो साइड साइड दैमा बोहैनाय दं आरोना बरिया हिट नुखायो गाइस नोंथांमोना नायना ला भिउखौ आरोबाव बेफोरबायदि आरोना नै गाइस इखिजानि भिउआ बेफोरबायदि आरोना नोंथांमोना नै नायनानै ला ओमफ्राय जों दा नै दैमाखौ बारनानै ओइथिं थांनो नागिरदों बारनो हागोन हाया मिथिया आरो थेवबो ट्राय नायनोसै जोंनिया प्लेना दिनै दुगैनो होनना फैयाखैमोन ओरैनो जायगाखौ नायनानै थांफिननायनि प्लेनमोन आरो ओमफ्राय दा दैमाखौ नुनानै दुगैनो गोसो जाबाय ओमफ्राय लोगोनियाव गामसा लायब्रबलायना फैबाय ओमफ्राय दा गोग्गानोसै आरोना दुगैनाया स' नोंथांमोना नायदावबाय था चेन्ज खालामनि बेफोरखौ चेन्ज खालामना लानि How you feel the day today? How you? Very good. Very good because एकदम very good. water is thanda pani because of Because water is good cold of the people. of the people. Very good people. Where? Where are you? Very good people. Bekar poor people. Where are you? Yang dapat misi guys nih. Aku nih saya. यार फेरि बात ये दिन सर गामछा इस करें ओ जगह ये so much cost man खायासै मिशन पे so guys जों दा नै इ साइडखि मोनफैबाय आरोना नै बेलेग खावसे साइडखि माने इयावबो ग्रासलेन्ड टाइपनि दं आरो हाग्राफोर नोंथांमोना नै सिगांनि भिउखौ नाय नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै माबायदि बरिया हिट नै अन्थाइफोरा जि स्टाइलनि हाग्रा गेजेर गेजेर बरिया हिट जाना दं आरोना गाइस टपगां जाना दं बरियानो नै बरिया हिट गाइस मोनसे दैमा दंबावो आरोना ओइ खिजानिफ्राय बारबोबाय ओमफ्राय नै इयावबो दैमा दं नै मोनसेनिया दैया धारा बुरजासिननि मोनसेनिया ओमफ्राय जों ओइ साइडथिं नायबावनि बारनो हानाय बेबस्था दंना गैया थ' नोंथांमोना नुबाय दा बरियानो Guys, terima baring. Hey, hello. Hello, how are you? Dia bilang har. Hey. Lihat lo. Hey, danger experience. Panis mancing lampayo. Panis mancing lampayo. Ang stopir karbai. Oi. Oi. Kanti guys, नै बेसां थार गोनां दैखौ बारबोबाय नै गाइस फाइनालि नेखि मोनफैबाय मेंबाय गाइस डेन्जारनो मेंबाय गाइस नै बया हिट लकेशनाव थांनोनो बाखायो बेफोरबायदि लकेशन मोनबाय मान माने हिट आरोना नै नोंथांमोना नायनो हागोन फट' शुट खालामनो बरिया हिट जागोन नोंथांमोना जुदि
सोरबाफोर एलबामफोर शुट खालामनो नागिरदोंबा भिडिअ संफोर बानायनो नागिरदोंबा बेयाव खालामफै डेन्जार हिट भिउ फैखायो गाइस माने मा होननो बया हिट नांदो आरो फैनानै इयाव माने भिउ दोनो हिट जायो नै सान्दुङा गोसा जायो देसुन बिफां लाइफां एसां गैया बोग्रि बिफांफोर दङ बोग्रि बिफांफोरा दा बिलाइआ गैया माने बिलाइ गैया ओमफ्राय बिदि आरो जायगाया नै गाइस दा जानायनि लाहार फाहार खालामसै एसे नै गाइस मम' लाबोदोंमोन ओमफ्राय नैयाव गाइस बरियानो मोनसे हिटनि प्लेट नुदों प्लेट माने टेबोल नुदों नेचारेल टेबोल नोंथांमोन देखायनि गाइस नै नेचारेल टेबोल ओमफ्राय नै नाय बेफोरबायदि भिउ मा नांबावगौ आरो जानोसै नै मम'आ जोंनिया बरियानो गाइस नै मम'खौ दहाय गरम गरम लाबोदोंमोन ओमफ्राय गुसु जाबाय मोनसे टेस्ट नायनोसै आरो हिजानो गाइस ओमफ्राय गाइस नोंथांमोना ओइथिंबो थांजाबावगोन सोरबा थांनोबा ट्रेकिं खालामनो हागोन ओइ हाजोफोराव गाखोहैनो हागोन जुदि गोसो दंबा जों इयावलागै थांथ'ला दिनै जोंनिया प्लाना माने इसिमल'खामोन इसिमल' माने इसिमबो फैनाय नङामोन ओइ दहायनिया जों बाइक दोननाया बेफोरसोल'मोन आरोना माने जों जायगाखौ फिसा सानदोंमोन ओमफ्राय खिन्थु फैनानै नुफैबाय आरोना बया गिदिर जायगाया ओमफ्राय गाइस नोंथांमोना फै बरिया हिट जायगाया नोंथांमोनाथ' सकिखौ बुहुदानो थांबाय खैबारबा थांबाय खिन्थु इयाव फैफेराखै इयाव फैनाय नाय गाइस सकिनिसाय बेलेग मजा मोनगोन गाइस सान्दुङा गोसाबाबो एख' नङा ओइफोरथिं साया दङ नोंथांमोना एसे पार्टि सार्टि खालामनोबाथाय ओइफोरथिं खालामनो हागोन बरियानो हिटनि ओमफ्राय गाइस इयाव फैथार सकी थांस्लायस्लाय इयाव फै आं सकी थांस्लायस्लाय इखौ रिकमेन्ड खालामगोन इयाव हिटसिन आरो गाइस जों जानि गाइस जोंनिया जानाया जाबाय बरियान जाखांबाय ओमफ्राय गाइस मोनसे बाथ्रा आरोना इयाव दा गोदान प्लेस नोंथांमोना फैनानै इयाव जाहाथे प्लास्टिकफोर मायबाफोर बेफोरखौ जेराव मेरावनो गारा आरोना नोंथांमोना जुदि फैयोबाबो नोंथांमोना मायबा मोनसे पार्टि सार्टि खालामफैदोबाबो नोंथांमोना जाहाथे इयाव प्लास्टिकफोरखौ नोंथांमोना सोनानै लांफिनो ओमफ्राय इफोराव नोंथांमोना ओरैनोबाबो दा मिथिखागौ सकफोराव डास्टबिन मोनखायो नोंथांमोना बेनिफ्राय सोनानै लांनानै डास्टबिनाव गारैबानो जाबायना आरोना ओमफ्राय माने गाइस जोंनि इमान समायना जायगा दङ ओमफ्राय जों दा इखौ लेथ्रा खालामना लाबा जोंनिनो माबा जागोन आरोना जोंनियानो उनाव मोजां बेरायनो जायगा गैयै जागोन नों इमान साफा जायगाखौ लेथ्रा खालामबा बेनिखायनो स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय ओमफ्राय जोङो दा थांफिननोसै न'थिंजाय एसे दुगैलांसै दुगैनायखौ देखायथ'लायला नोंथांमोननो जों दुगैनानै थांफिनसै ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो हागोन बेवहाय फैयोबाथाय नोंथांमोना ओरै सुबुनकाटा निकासि ओरै जानानैबो बागानपारा जानानैबो ओरै सकि जेथिं सकि फैयो इथिंनो फैनो हागोन गाइस आं फार्स्टआवनो मटर ब्लगिंआव नोंथांमोननो देखायबोखादो लामाखौ जेथिं सकि फैयो बिथिंनो फैबानो जाबाय ओमफ्राय सकिनिफ्राय नोंथांमोना ओरै राइट साइडखि मोनसे हाबग्रा लामा दं इथिं एकदमबारे सिद्दा फैबाय था एकदमबारे सिद्दा फैबानो नोंथांमोना मोनफैगोन आरोना बे जायगाखौ ओमफ्राय खाथियावनो SSB केम्प दं मोनसे नोंथांमोना जेबो टेनसन लाना जेबो गिनाङा फुल सेफटि दंखायो नोंथांमोना फैबानो जाबाय खेबसे नायफै बुहुत मोजां जायगा बिराद मोजां नोंथांमोना खनसे फै होमबाना गोसोखौ सान्ति मोनगोन सान्दुं दं एसे होमबाबो टेनसन लाना सान्दुंनि एख' फिलखौनो मोनाखै माने बिउटिखौ नायनानै ओमफ्राय नोंथांमोना फैबा फैनो हागोन स' गाइस दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन जै बर' हारिनि आरो गाइस नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बाय बाय गाइस